गिबि गिबियावनो आङो नैबे समाव साफ्रोमबो बर' माहारिखौ आं गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जे बाथि गायसनथाय सान बे गायसनथाय साननि बिथांमोननिसिम साबायखर बावगोन बेनि थाखायनो जे गोलाव सम जोंजों लोगोसे 5 बोसोर स्रें स्रें थाबोनानै बिथांमोना जोंखौ मदद होबाय जोंनि भिउआर महरै बा बिथांमोना थाबोनानै जोंखौ मदद होबोबाय जोंखौ थुलुंगा होबाय दा बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावगोन रायजो राजाफोरनि अनसायनायजों राजाफोरनि नाजानायजोंनो दिनै जोङो बड'लेण्ड बुब्लिया बेसिम मोनफैनो हादों बेसिम जोङो सफैनो हादों आरो बिथांमोननि बिहोमा होनाय जोबोदनो बे साबायखरनि जयग आरो नैबे समाव आङो बेखौ साबायखर बावगोन जे जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो खौरांगिरि खना खनलानिफ्राय जाय बिथांमोना खौरां हरो बा जोंनिसिम दैथायहरो बिथांमोना जेबो बेथन मोनालासिनो जेबो मासुल मोनालासिनो बिथांमोना बानाय गैयै खामनाय गैयै बिथांमोना खामानि मावगासिनो दं बिथांमोनखौबो आङो साबायखर बावगोन आरो लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो न'खर बिथांमोननिसिम आङो साबायखर बावगोन साबायखर बावनांगौ बेनो जे बिथांमोना जोंजों मदद होनानै जोंखौ खौसे खामानि मावदों जे बड'लेण्ड बुब्लिया मोनसे थांखि बायदि उदां आरो सैथो खौरां जे फोसावनाय बे थांखि लानानै जोङो दिनैसिम जों खामानि मावबाय थादों जोंनि गेजेराव माखासे सम गोनो गोथो मोनसे थासारियाव सोमजिनो नागिरो बा गोनो गोथो जानो नागिरो रायजोनि गेजेराव जे पार्टिकुलारलि निउसखौ निउस चेनेल बायदि नायालासिनो सम बुंनो नागिरो जे बे चेनेला उमुक चेनेल बेफोरबायदि मुं सुनो बा मुं बुंनो नागिरो नाथाय बाथ्राया बे जे जोङो गासिबनिबो थाखाय जों दङ रायजो राजानि बुंनो गोनां बाथ्रा बेखौ जोङो गासिबनोबो दिन्थिनो थाखाय समाजाव जों लाबोनो थाखाय जों रेडि सानफ्रोमबो आरो बेवहाय जोङो सम बै बुंनाय बाथ्राफोरखौनो जोङो माब्लाबा जों नार्भास जायो माब्लाबा जोङो दुखु मोनो जे जों इमान खस्थ' जों मावबाय खामानि मावबाय बे मावनायनि गेजेरावबो जोंखौ मुं सुनाय जे मोनसे पार्टिकुलारलि मोनसे निउस चेनेल बायदि बुङै बेवहाय जोंहा दुखु मोनो बेवहाय थेवब्लाबो जोङो जे मोनसे गोसो फरायो जे इयुन समसिम जों खामानि मावलांगोन रायजो राजानिफ्राय खामानि मावगोन जों बेखौ थांखि लादों थांनाय 2008 मायथाइनि नैबे दिनैनि खालार थामहिनबा 15 सेप्तेम्बर बे गायसन जेननायनिफ्राय लानानै जोङो जे थैथां जों खामानि मावलांगोन रायजो राजानो थार आरो उदां सैथो खौरां फोसावनो थाखाय जोङो नाजादों आरो बेबायदिनो जों खामानि मावबाय थादों आरो इयुननि समफोरावबो जों मावलांबाय थागोन रायजो राजानि थोजासे जोंनो मदद नांगोन बिथांमोननि थुलुंगा बिथांमोननि बुंनाय बायदि जों खामानि मावलांगोन आरो मख'नांगोन बेखौबो जोङो जे इयुन समसिम जोंनि जिखिनि निउस फोसावनाय बा निउस जों जिखिनि जों दा फोसावबाय थादों बे बिथिंखौबो जोङो जेसेबां हायो जोङो समाजारि जिखिनि मेलेमजिबिफोर दं बिथांमोननि बोसोन लानानै जों जेसेबां जों हायो फोसाबनो बा आपग्रेडेसन खालामनो जों नाजागोन गोरोन्थि बबेबा मोनसे थानो हागौ बेनि थाखाय आङो नैबे समाव जों बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै सम गोबां निउस फैयो सम जिहेथु मावसुमा जोंनियाव खम फाइनान्सियेल जों होनो हाया दा बे समाव सम जोंना गोरोन्थि जायो बेखौ आं सिमान लायो दा बेनि थाखाय आथुर बिथुर लिरनायावबो मालाबा जायो दा बेनि थाखाय आङो गासैनिसिम बर' रायजो राजाफोरनिसिम आं बे खेबाव बेनि थाखाय निमाहा बियो सम जाफ्लाङो थ' नोंथांमोना आसि दिहुननानै दिन्थिनांगोन मोजां रावजों खोन्थाहरनांगोन मोजां रावजों बुजायहरनांगोन आं बेखौ साफ्रोमबो जाय बिथांमोना गोरोन्थि बुजिलायना थानाय बिथांमोनखौ आङो बे समाव बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना जेबो गोरोन्थि सानालासिनो जेबो जे बबेबा मोनसे जुदि गोरोन्थि जायोब्ला बेफोरखौ सुद्रायनो थाखाय जोंखौ सम होयो बा जोंखौ बुंहरो जोंनाव जिहेथु फोसावदिं नाम्बार दंखायो दा बे नाम्बाराव नोंथांमोना बुंहरो आं बेखौ खावलायदों लोगोसेनो आं फिन बड'लेण्ड बुब्लिनि जे बाथि गायसनथाय सान बे साननि लोब्बा लाखिना साफ्रोमबो आंनि आंगोनिबो आंगो बर' रायजो राजाफोरखौ आसामबासि बिथांमोनखौ बुहुमनि रायजो राजा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिबाय।